समनि थाखाय इसोरखौ धन्यबाद होदों मानोना बिनि अननायनिफ्रायसो जों बे सम लोगोसे बे मोजां खाबुखौ जों मोननो हादों बेनिखायनो इसोरखौनो बाख्नायदों बिदिनो खुलुमनाय सिबिनाय अननाय होग्रोबाय नैथियावहाय नोंथांमोनखौ दिनै आरोबाव गोबांथार गिर्जाफोरनिफ्राय फैनाय गोदान लोगोफोर लोगो मोननानै जोङो गोजोनदों थांनाय सुक्रुबार मोनाबिलि समनिफ्रायनो जों बेवहाय दङ लोगोसेयै इसोरखौ खुलुमदों सिबिदों आरो इसोरनि गोबां गोदान बोरफोर नाजावनो जोङो बे खाबुखौ मोनदों आरो लोगोसे आरोबाव बांसिन गोजोनथाव बाथ्राया जाबाय नोंथांमोना जे दिनै लोगो लाफैदेरबाय आरो नोंथांमोनखौ जों लोगो मोननानै थारैनो रंजानाय मोनदों खनसेयैनो बयनोबो बे सानजौफुनि गोजोननाय बावहरबाय जोंहा नोंथांमोननि जि सार्कोल बे सार्कोलनि दैदेनगिरिफोरा आंखौ लिंदोंब्लाबो आं बिथांमोननि थाखाय फैयाखै नोंथांमोननि थाखायसो फैदों बेनिखायनो आंहा नोंथांमोनजोंसो ओंखायनो खावलायदों बयबो दान्दिसे सम जोंनि इसोरनि बाथ्रा जों सावरायनि जोंनि आयदा बे आयदाया जाबाय एफिसियान्सनि 10 बाहागोनि 15 सिरिखौ जोङो दैखांनानै होदों नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो 15निफ्रायनो जों फरायगासिनो दङ आरो बे आयदाखौ जोङो सावरायगासिनो दङ बेयाव बुंदों बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो नोंबो मिथियै मानसिफोर बायदि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बायदि थाबायदो जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो मानोना बोथोरा गाज्रि साननो रोङै मानसिफोर बायदि दाजा नाथाय फोरबोनि हास्थायनाय बायदि मावदो द्राक्षा बिदैजों दाफे बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन गोथार जिउजों दैदेन जा जोंनि जे गाहाय आयदा बे गाहाय आयदाया जाबाय रिडिमिं द टाइम होननानै बुंदों अबस्से बे बाथ्रा खोन्दोआ बेयाव मा बुंदों बे गासैजों सोमोन्दो दङ बेयाव बुंदों बोथोरा गाज्रि मुगाया गाज्रि मानसिफोरा गाज्रि बे बाथ्राखौ बुंदों जि समाव जोङो थांनानै दङ जि मुगायाव थांनानै दङ बेयाव गाज्रिया बांबोनाय गाज्रिया बारा जाबोनाय जोंनि सोरगिदिं परिबेश परिस्थिति मरेलिटि जि नैतिकता बेफोरो गाहायनिफ्राय गाहाय थाखोआव थांगासिनो दङ जों दिनै बांसिनै मोनथिनाय जाबाय बे मोनथिनायनि कारना जाबाय जि ससियेल मिडियाफोर जोंनि जि मिडियानि मानसिफोर बिथांमोननि गेजेरजों बबेयाव मा जायो मा जाया जों थाबैनो खोनायो आरो बेबायदिहाय जोङो दिनै मा जाबाय थादों बबेयाव बेयाव मा जाबाय थादों गुबुनाव मोनथिलायजोबो जोङो बांसिनै गाज्रि जानाय मानसिनि आखल आखुआ मोजांनिफ्राय गाज्रि आरो गाज्रियाव सोलायलांनायखौ जोङो खोनादों दा बेयाव बुंदों बोथोरा गाज्रि स' व्हाट बोथोरा गाज्रि मुगाया गाज्रि थासारिफोरा मोजां नङा अब्लालाय मा बिनिनो एन्सार होदों बिनिनो फिननाय होदों नाम्बार 1 जोंनि जे आयदा बेयाव बुंदों नोङो समखौ माबोरै बाहायो बेयाव साबधान जा नाम्बार 2 मा बुंदों बेबादि समाव नोङो जुदि खर'खौ बाहायनानै थांना थायाब्ला सासे गियानि बायदि थांना थायाब्ला साननो रोङैफोर बायदि थांना थायोब्ला नोङो आन्दायगोन नोङो जोबस्रांगोन फिननाया बे जों बयबो रायज्लायनो रोंगौ दानिया मोजां नंला दानिया गाज्रिया बांबाय दानिया ओरै थोरै जाबाय स' व्हाट अब्लालाय माथो मा बुंदों इसोरनि बाथ्राया मोजां नंलाखौथ' जों बयबो मिथिगौ नाथाय मा मावनांगौ दङ नाम्बार 1 नोंनो जे इसोरा समखौ होदों बे समखौ माबोरै बाहायो नोङो साबधान जा आरो बेनि सायाव जों बांसिनै मैयानिफ्राय सेंग्रा सिख्लाफोरखौ थांखिनानै जों बाथ्रा सावरायबाय आरो बे समावहाय एसे बयनोबो लागै एसे जेनेरेलाइज खालामनानै जोङो टपिकखौ सावरायनो हास्थायदों नैथि बाथ्रा मा बुंदों नोङो साननानै थाबाय नोङो खर'खौ बाहायनानै माव बे बाथ्रा गियानि बायदि नोङो थाबाय नङाब्ला बेबायदि मुगायाव बेबायदि थासारियाव गियानजों नोङो जुदि थाबायनाय माने जिउ खुंनाय गियानजों नोङो जुदि जिउ खुङाब्ला नोङो आन्दायगोन नोङो उनफिननांगोन नोङो जोबस्रांगोन दिनै बेबायदि बेले बेजे संसाराव हिउमेन राइट्सनि मुङाव जिफोरा मावथावना नङा बेखौ मावनो जोंनो मोन्थाय होनाय जादों खर' बाहायाब्ला जों आन्दायगोन हिउमेन राइट्स सुबुं मोनथायनि मुङाव मानसिया सरासनस्रायै जिखौ मावथावना नङा
मानसिया सरासनस्रायै जिखौ मावनो लाजिथाव बेखौ सुप्रिम कर्टफोरनि गेजेरजों जों मानसिनो मावनो मोन्थाय होदों। नों खर' बाहायाब्ला आन्दायगोन। रांखान्थि जौगानायनि मुङाव जिखौ जायोब्ला जिखौ लोङोब्ला मानसिया सरासनस्रायै नस्थ' जायो बेफोरखौ फाननो बेफोरखौ दिहुननो मानसिफोरनो मोन्थाय होनाय जादों। नों आन्दायगोन खर' बाहायनानै जुदि थांनानै थायाब्ला, नोङो गियान बाहायनानै थांनानै थायाब्ला। बेफोरखौ जोङो सावरायबोगासिनो दङ। दायोहाय बे बेलासिनि समाव बोथोरा गाज्रि, सम थासारिफोरा मोजां नङा। जोंनि सोरगिदिं मा जाबाय थादों, मानसिनि आखल आखु मोजां नङा। बियो मा बुङो? अबसे जिसुआ बियो जोंनि लागै मा मेसेज? अबसे जिसुआ बेखौ जोंनो रोखायै बुंनानै गालांदों। जों मथियाव थांनो, माथाइनि 24 जों थांनि। माथाइनि मथिनि 24 अध्याय 1निफ्राय आं फरायग्लांनि। मन्दिरनिफ्राय जिसुआ जेब्ला ओंखारलाङो अब्ला बिनि सेलाफ्रा फैनानै बिनो मन्दिरनि सकनि गेदेर न'खौ दिन्थिदों। नाथाय जिसुआ बिसोरखौ बुंफिनदों, बे गेदेर न'खौ नोंसोरो नुदों, नंगौयै आङो नोंसोरनो रायथियो, बे न'फोरनि थाइसेबो अन्थाइआ गावनि जायगाफोराव थानाय नङा, मानोना बेफोरनि थाइफ्रोमबो अन्थाइआ बोखारनानै गारहरजागोन। जिसु आरो बिनि लोगोफोर सेलाफोर बिसोरो जेरुसालेम मन्दिराव थांदोंमोन। जेब्ला जेरुसालेम मन्दिरनिफ्राय बिथांमोना ओंखारबोबाय, सेलाफोरा बे मन्दिरनि समायनायनि बाथ्रा सावरायदों। एसेबां समायनायै बानायबाय, एसेबां मोजाङै लुबाय, बेयाव होनाय जि अन्थाइफोर, बेयाव बाहायनाय जि काठफोर बेसेबां बेसेन गोनां, एसेबां समायना, बेखौ बिनि लोगोफोरा बाख्नायनो हमबाय। दा बेबायदि बाख्नायबाय थानायावनो बै मन्दिरनि समायनायखौ, बै मन्दिरनि बेसेनखौ दैखांनानै बाख्नायबाय थानाय समावनो जिसुआ मोनसे बाथ्रा बुंनाय, नोंसोरो बे समायना मन्दिरखौ नुदों ने? बे समायना मन्दिरनि जे अन्थाइ, जि बेसेन गोसा अन्थाइजों बानायनाय बे मन्दिर, बे अन्थाइआ थाइसेनि सायाव थाइसे थानाय नङा। बे बाथ्राखौ जिसुआ बुंदोंमोन। मा बुंदों? थारमाने बे टटेलि बायफ्रुगोन, बेयो सेफाय जागोन। बे बाथ्राखौ जिसुआ बुंदोंमोन। बे समायना मन्दिर जेसेबां नोंसोर बाख्नाय, नाथाय नोंसोर मिथिया, आं मिथिगौ आंनि इसोरखाय। बे मन्दिरनि अन्थाइआ मोनसेनि सायाव मोनसे थानाय नङा, माने बे टटेलि बायगोन। आरो दिनै जेरुसालेमाव मन्दिर गैया। माब्ला जाखो जिसुनि बे बुंनाया? बारा गोबाव नङा, एटलिस्ट 33 इयार्सनि उनाव 70 AD टाइटासनि गेजेरजों जेरुसालेमनि बे समायना मन्दिरखौ सेफायफ्रुनाय जाबाय, बायफ्रुनाय जाबाय। नायलाय, अब्ला जिसुआ बाथ्रा बुंदोंमोन, बिसोरो समायनायनि सोमोन्दै जेब्ला बाख्नायनानै बिसोरो बुंदोंमोन, बे समाव जिसुआ बुंदोंमोन, नोंसोर बे मन्दिरखौ नुदों, नाथाय बे मन्दिरा बेबायदि थानाय नङा, बियो सेफाय जागोन। जिसुआ भबिष्यतनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बे भबिष्यतआ खोब गोलाव नङामोन। बियो 33 बोसोरसोनि गेजेरावनो 70 AD जिसुआ जुदि बेखौ 33 AD बुंदोंमोनब्ला 70 AD बे जिसुनि बुंनाया जाफुंदोंमोन। जिसुआ मा जागोन बेखौ बुंनो हागौमोन। आरो जिसुनि बुंनाया, बेवहायनो जिसुआ एसे उनाव बुंदों, नख्रां आरो पृथ्वीया गोमोरगोन, नाथाय आंनि बुंनाय बाथ्राया फंसेबो जाफुङालासिनो थानाय नङा, गासैबो जाफुंगोन। आरो सेलाफोरा बे बुंनाय बाथ्राखौ जाफुंनाय गावसोरनि मेगनाव बिथांमोना नुनो मोनदोंमोन। दा बेथ' जाफुंबाय, बिनि उनाव माखासे बाथ्राफोर बुंबावदों। जों नायलांनि मा जागोन पृथ्वीयावहाय। जेब्ला जिसुआ अलिभ हाजोआव थांनानै जौहैयो, अब्ला बिनि सेलाफ्रा थिख'यै थांनानै बिनियाव सोंहैदों, जोंनो खोथादो, बेफोर माब्ला जागोन? आरो नोंनि फैफिननाया संसार जोबनाय समाव मा हांखो नुजागोन? जिसुआ बिसोरखौ होनबाय, रावबो नोंसोरखौ बुरखायनानै सोलायनो हायि बादि नोंसोरो साबधान जा। गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन, आंनो बे ख्रिस्ट'आ, आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ थगायगोन। नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोननांनायफोर खोनाब्लानो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना, जायगा जायगा बांग्रि मावनाय आरो आंखाल जागोन। नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल'। नोंसोरो हमनानै गथाय जागोन, साजाय होजागोन आरो सिथार जागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारिमानिजोंनो मुगैजागोन। बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयै जागोन।
बिसोरो गावजों गावनो बिसारुनि आखायाव गथायज्लायगोन आरो निन्दिज्लायगोन। गोबां नंखाय नाबिफोर जाखांनानै मानसिफोरखौ आन्दायहोगोन। इनाया बांनायखाय गोबां मानसिनि गोसोआव अननाया गुसु जालांगोन। नाथाय जायहा जोबनायसिम गसंथागोन बियो बासायजागोन। आरो साखिनि जुनै बे सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसि मानिनिनो फोसावजागोन। अब्लानो जोबनाया जागोन। सेलाफोरा मोनथिनो लुबैदोंमोन बे पृथिबिया माब्ला जोबगोन, संसारा माब्ला जोबगोन, माब्रै मोनथिगोन जोङो माबे समाव बे पृथिबिया जोबगोन। जिसुआ बुंदोंमोनलाय भबिष्यतनि बाथ्रा। बेवहाय बिथांमोना बे इसोरखौहाय मिथिगौ, माब्ला बुहुमा जोबगोन बेखौबो बिथाङा मिथिगौ। बेवहाय बिथांमोना खाबु लादोंमोन सोंनो। जिसुआ अबसे टाइम बुङाखिसै, जिसुआ अबसे मोनसे इयार बुङाखिसै, मोनसे बोसोर, मोनसे सम, मोनसे थि मुगा बेखौ बियो बुङाखिसै। नाथाय जिसुआ बुहुमाव मानसिखौ लांनो फैफिननायनि सिगां मा जागोन बेखौ जिसुआ बिथांमोननो जेन बिथांमोना खर'खौ बाहायनानै बिथांमोना साननो हानाय जि शक्ति इसोरा मानसिनो दानानै होदों बेखौ बाहायनानै मोनथियो संसार जोबनाया माब्ला जागोन। बाइबेला जेब्लाबो बुंदों बुहुमा बिब्दि थाबाय थानाय नङा, बुहुमा जोबगोन। बे बाथ्राखौ जों मोनथिखागौ। जागायजेननायनिफ्रायनो इसोरनि बाथ्राया जोंनो बुंदों संसारा बिब्दि थाबाय थानाय नङा, बियो जोबनाय दङ। दिनै साइन्टिस्टफोरा दिनैसो, जोंनि बिगियानगिरिफ्रा दिनैसो बे बाथ्राखौ हमदां हादों। पृथिबिया आरो बारा गोबां मानसि थाजाला होननानै बिथांमोना दिनैसो सिन्था जादों। बे ग्लबेल वार्मिं बेफोरनि सिन्थाया बबेनिफ्राय फैदों? बेनिफ्राय आरोबाव बारा गोबाव मानसिया बे संसाराव थाजानाय नंला। बारा गोबाव मानसिया बे बुहुमाव थाजानाय बुहुम, बे मानसि थाजानाय बुहुम बिब्दि जानाय नंला। बे बुहुमा जोबगोन बेखौ साइन्टिस्टफोरा दिनै मोनदांदों। नाथाय जोंनि बाइबेला सिगांनिफ्रायनो बुंदों संसारा जोबगोन। आरो दा बेखौनो मोनथिनो सेलाफोरा माब्ला जोबगोन। जिसुआ गावगायनि मानसिफोरखौ लांफिननो, संसारा जोबोब्ला, आद्रि जायोब्ला, बेयाव मानसि थाजायै जानानै खामग्लिजोबोब्ला माब्ला जिसुआ मानसिखौ लांनो फैगोन बेखौनो बिनि सेलाफोरा मोनथिनो लुबैदोंमोन। सम बुङाखै, मोनसे इयार बुङाखै, नाथाय गाव फैनायनि सिगां एबा बुहुमा जोबनायनि सिगां बुहुमाव मा जाथाय जागोन जिसुआ बेखौ बेयावहाय बुंदों। बेवहाय बुंदों जिसुनि मुङाव गोबां मानसिफोर फैगोन। आंनो बे जिसुआ होननानै बुंनानै लानायफोर फैगोन। जिसुनि मुं लानानै मानसिफोरखौ थगायनो फैनाय जोंनि गेजेराव फैगोन। जोंनि गेजेराव हाबनोब्ला सोरबा गुबुननि मुं लाबाथ' जानाय नङा, जिसुनि मुं लाबासो हाबनो हागोन दा। जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव सोरनिबा गुबुननि मुं लाबा, सोरबा गुबुन धोरोमनि गुरुनि मुं लाब्ला हाबनो होगोन, जोङो हाबनो होनाय नङा माब्लाबाबो। बेवहाय जिसुनि मुं लानांगोन आरो जिसुनि मुं लानानै जोंनि गेजेराव हाबनांगोन आरो बेबायदि खामानि मावगोन होननानै। दाखालि गहपुरनि सासे सेंग्रा मोनाबिलि समाव आंनो मेसेज हरदोंमोन। बिथाङा बुंदों, सार आं गोबां कनफिउजनाव दङ, सार आंनो थाखाय दसे सम होनो हागोन नामा? आं मोनसे बेबायदि ग्रुपाव जइन जादोंमोन, जि ग्रुपनि मानसिफ्रा गोबां बाइबेलनि बायदि नङालासिनो एसे बाइबेलनि उल्थायै फोरोंनानै आंखौ ब्रेन वाश खालामनानै दोनदों। बिथांमोना बुंदों जिसुआ माथो फैखाबायनो सार, आरो चाइनायाव दङनो। बिथाङा बुंदों जिसुआ फैगोन होननाया फैखाबायनो माथो। ओमफ्राय आंनो बे जहननि हल्ल'यथाइनि 12 बेसेबांबा पदखौ दिन्थिदों। बेयाव बुंनाय दङ जिसुआ बुंदों बेबायदियै बियो फैगोन होननानै आरो बियो जाफुंबाय होननानै। चाइनायाव सासे हिनजाव महरै दङ होननानै बुंदों। बेबायदियै जोंनि गेजेराव दिनै गोबां जगायनाय, बाइबेलनि बेरेखा नंखाय नाबिफोर ओंखारगोन होननानै बुंनाय। अबसे नंखाय नाबिखौ जों बाइबेलाव जागायजेननायनिफ्रायनो मोनखायोखा। जहन मोना मानो लिरदों, गालाथियाखौ मानो पौला लिरदों? नंखाय फोरोंग्राफोर फैदोंमोन, दंखायोखा। अब्लालाय जों माबोरै बुंनो हागोन दिनै नंखाय नाबिफोरा जोंनि गेजेराव फैनायखाय जोबनायनि जि दिन सम बियो खाथिनिफ्राय खाथि जाबाय होननानै जों माबोरै बुंनो हागोन? नङा, बिनि फ्रिकुवेन्सिखौ जों नायनांगोन। सिगाङाव बेसेबांमोन, दा बेयो बारा जादों नामा बेखौ जों नायनांगोन। जायगा बांग्रि मावगोन होननानै बुंदों। बांग्रियाथ' सिगांबो गोबां मावदों, सिगाङावबोथ' गोबां बांग्रि मावलांनायनि बाथ्रा दङ। नाथाय जि फ्रिकुवेन्सि बेखौ जों नायनांगोन। सिगाङाव बेसेबां बांग्रि जायोमोन, दा बेसेबां बांग्रि जायो। ओरै उदालगुरिथिंथ' सानफ्रोमबो मावग्रा जाबायमोन दाख्लैबावै। दिनै फैयाखौनो बुंजालामोन बांग्रिया। ओरै दिकेजुलियाव मावजेननाय खनसे थांनाय बोसोराव दिकेजुलियाव जेब्ला मावदोंमोन, जा गोबाव मावदोंमोन, जा गोसा मावदोंमोन, मोनफेराखैमोन आरो बिदि गोलाव बिदि गोसा सोमावनाय।
मोनफेराखैमोन आं दुब्लियाव दंमोन बे समाव मा जाखो सानदोंमोन आङो नाथाय लासै एसे थर खालामनानै बांग्रि बिनि उनावथ' सानफ्रोमबो फैग्रा जाबायमोन जों फ्रिकुवेन्सिखौ नायनांगोन गोबाङा एसे दानिया एसे क्रिटिकेल थिंकार्सफोर थायोना बिथांमोना बुंनाय बांग्रियालाय सिगाङाव मावदों दाबो मावो बेलाय जिसुनि फैगोननि मा सिन जानांगौ जाखो साननो हागौ नाथाय जों नायनांगोन बिनि फ्रिकुवेन्सि बिनि जि गले गले जानाय थाब थाब जानाय बेफोरखौ जों नायनांगोन बारानिफ्राय बारा जाबोबाय होननानै बुंदों बेनि उनाव बुंदों मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जोंनि गेजेराव नाय दिनै जि कमिउनेल नांज्लायनाय मोनसे हारिया मोनसे हारि मोनसे जाथिया मोनसे जाथि आं सानदों जों इन्डियानफोरनिख्रुइ बेखौ आरो बांसिनै गुबुना बुजिनाय नङा आं इंलेन्डआव थायोमोन बिथांमोनाथ' गासैबो ब्रिटिश बिथांमोना बारा बुजिनाय नङा जों इन्डियानिफ्रा बेखौ बांसिन बुजिगोन बिथांमोननि गेजेराव बे कमिउनेल जे डिसहार्मनि बेफोरखौ बारा नुवा खारन बिथांमोना मोनसे जाथि मोनसे राव मोनसे हारि बिथांमोना बेवहाय नुवा जोंनि गेजेरावथ' जों मिथिगौ थायै थायै जोंहा गुबुन जातिनि मानसि आंनि न' खाथियाव नोंनि न' खाथियाव दिनै जों एसे सकाव बबेबा बाजाराव ओंखारोब्लानो गुबुन मानसिजों जों लोगो मोनलायो जोंनि गेजेराव जाति आरो जातिनि गेजेराव दिनै डिसहार्मनि मोजां मोनलायनो हायि अनलायनो हायि गोरोबलायनो हायि बियो बेसेबां बारानिफ्राय बारा जाबोदों दिनै इन्डियाया मा जादों मिथिगौ जों ससियेल मिडियाजों एटाच जानानै दङ दिनै कर्नाटकायाव जागायजेननानै स्टुडेन्टफोरनि माइन्डआव बे पयजनास बुस्थुखौ बिस गोनां बुस्थुखौ सोना होनानै दिनै कर्नाटका बायदिया क्लास खालामनो हायाखै कलेजफोरखौ बन्द होनानै दोननो गोनां जादों गाबोननिफ्राय क्लास खालामफिननायनि बाथ्रा डिसहार्मनि गोरोबलायै बे मोनसे धोरोमा बै मोनसे धोरोमखौ मोजां मोनो एसेबां उन्दै उन्दै कलेजाव फरायनाय सेंग्राफोर बिथांमोना दिनै लामायाव ओंखारनानै गावबा गाव धोरोमनि मुङाव हज्रिखावनानै बै दोलोआ सयै बेबायदि मोनसे आर्गुमेन्ट मुगैलायनायनि बाथ्रा नाय मिडियाफोराव नाय बेसेबां बे मोनसे धोरोमा बै मोनसे धोरोमखौ सयो बैसोरखौ सयो बेसेबां मुगैलायनायनि बाथ्राफोर दान्थेलायनाय जोङो दिनै नुनो मोनदों दिनै बेयो बारानिफ्राय बारा जालांदों बेफोरखौ जोङो नुनो मोनदों जिसुआ बेफोरखौनो बुंदोंमोन मानसि गाव फैफिननायनि सिगां बुहुमा जोबनायनि सिगां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि सिनफोरा नेरसोनफोरा नुजागोन होननानै बुंनायमोन आरो नौआव ओरै होननानै बुंदों सादावहाय बुंदों मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना सिखांगोन जायगा जायगा बांग्रि मावगोन आरो आंखाल जागोन होननानै बुंदों खिन्थु बर' ट्रेन्सलेसना बेयाव मोनसे गालांदों बांग्रि मावगोन आरो आंखाल जागोननि गेजेराव इंराजियावब्ला एबा अरिजिनेल जि जोंहा माबा दङ ट्रेन्सलेसन दङ बेयावबा जोङो पेस्टिलेन्सेस बाय मोनसे नुयो आरो फोथैग्लुंग्रा बेराम मानसिखौ फोथैग्लुंनो हानाय बेरामफोर जागोन होननानै जिसुआ बुंदोंमोन आरो जों बिनि सायाव आं बारा बुंनांगौ गैया जों नुदों बे मुगायाव जों थांनानै दङ बिनि उनावहाय मा बुंदों नोंसोरो हमनानै गथाय जागोन साजाय होजागोन आरो स्टार्ट जागोन ख्रिस्टियानफोरखौ बुंदों जिसुआ गावनि सेलाफोरखौ बुंदों नोंसोरो हमजागोन नोंसोरो गुबुननो गथाय जागोन नोंसोरो स्टार्ट जागोन जिसुआ बुंदों मानो मा मावनायनि थाखाय जोंलाय मा मावदों ना जोङो जोंनि जि राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा दैदेनदों बिसोरनि एगेन्स्ट जों माबा मोनसे बुंबाय थादों ना जोङो एन्टि नेसनेल हादर बेरेखा देशद्रहि माबाफोर एक्टिभिटि जों मावदों नामा मानो बेयाव बुंदों बिनि फिननायखौ मानो बेबायदि खालामजागोननो जिसुआ बुंदों बेयाव होननानै आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजोंनो मुगैजागोन जोंनि मुगैजानायनि कारना मा जागोन जों मिथिगौ ख्रिस्टियानफोरनि जि कन्ट्रिबिउसन जों मिथिगौ जि समाव आसामाव सरकारा जोंनो मोनसेबो हस्पिटाल लुनानै होआखैमोन ख्रिस्टियान मिशनारिफोरा हस्पिटाल लुनानै मानसिफोरनि देहा नायदोंमोन जि समाव जोंनो सरकारा मोनसे स्कुल लुनानै स्कुल फरायनो सुबिदा होनो हायाखैमोन बै समाव ख्रिस्टियान मिशनारिफोरा गोबां गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंनो स्कुलफोर लुनानै फरायनो जोंनो खाबु होदोंमोन बिनि थाखाय नामा
दिनै ख्रिस्टियान जि स्कुल्सफोरनि ख्रिस्टियान जि ससियेल एक्टिभिटिसफोरनि जि मावनायफोर दङ बे मावनायफोरा जेब्लायबो कनस्ट्राक्टिभ लुखांनायनि थाखाय जोङो नुनो मोनो लुखांनायनि थाखाय आनखि जोंनि आसामनि असमियाफोरा ग्रित्यगता बिथांमोना जानो गोनां ग्रेटफुल जानो गोनां असमिया लेंगुवेजआ टटेलि थैसिगौमोन जुदिहे ब्रिटिश मिशनारि फैनानै असमिया लेंगुवेजखौ ख्रिस्टियान मिशनारिफोर फैनानै असमिया लेंगुवेजखौ असमिया रावाव जुदि डिक्सनारि लिरनानै असमिया रावखौ बेबहार खालामजेनामब्ला दिनै बेंगलि जाजोबगौमोन जोंनि बर' हारि हिसाबै जोंहा ग्रित्यगता जानो गोनां सोरनि सायाव सिडनी एन्डेल रेभारेन्ड सिडनी एन्डेला फैबाय बिथाङा बर' रावखौ बाहायबाय बर'फोरनि सोमोन्दै लिरबाय बर'नि माबा मोनसे बुंनांगौ जायोब्ला बिथांनि लिरनायखौ रिफार खालामागौमानि बिथांनि लिरनायजों सोमोन्दो लाखियागौमानि जोङो खोथा बुंनो हायो जों जाति हिसाबै ग्रित्यगता जों जानो ग्रेटफुल जानो गोनां बाथ्रा जोंहा दङ बिथांमोना माब्लाबाबो बेबायदि एन्टि खामानिखौ मावाखैमोन आरो दिनै जों मावाखै हादरनि बेरेखा जों खामानि मावाखै जों स्कुलफोर लुनानै मानसिफोरखौ जोङो डेभेलप खालामनो जौगाहोनो जों खामानि मावदों जों हस्पिटाल्सफोर लुनानै मानसिफोरनि देहा जोङो जोथोन लादों नायदों बेयाव माबोरैहाय मादार टेरेसा बायदि इसिबां गोजान जायगानिफ्राय फैनानै कलकाता बायदि लेथ्रा मानसिफोरनि जायगायाव लेथ्रा बै जायगायाव बै समाव बिथाङा फैनानै मादार टेरेसाया बै गैयै गथ'फोरखौ बिथाङा जोथोन लाफैबाय जायफोरा बिथां फैयामोनबा माब्लाबाबो स्कुल फरायनो मोननाय नङामोन जायफोरा माब्लाबाबो बिथाङा फैयामोनब्ला माब्लाबाबो मोजां मोनसे न'आव थानो मोननाय नङामोन जायफोरनि जिबना माब्लाबाबो बिथाङा फैनानै जोथोन लाफैयामोनब्ला सोलायनाय नङामोन बिथाङा बे खामानिखौ बेवहाय मावफैदों जों दाख्लैबावै खोनानो मोन्दों मादार टेरेसा ट्रास्टनि जे एकाउन्ट दङ बेखौ सरकारा ब्लक खालामना होनायनि बाथ्रा जों खोनादोंमोन ममता बिथांनि गेजेरजों बिथाङा बुंदों मिडियायाव बेसेबां सैथो आं मिन्थिया नाथाय मिडियायाव फैनाय बाथ्रा बेफोरो बिथाङा जोथोन लाफैदोंमोन जि समाव जों गावनि मानसिखौ जोथोन लानो रोङाखै अननो रोङाखै फरायनो खाबु होनो रोङाखै जि समाव जों गावनि होननानै अननानै देहाजों फाहामनो जोथोन लानो रोङाखै बे समाव बिथाङा फैदोंमोन वर्ल्डआ बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ रिकगनाइज खालामनानै बिथांनो नबेल पिस प्राइज जि बान्थाखौ गोबाङा मोननो लुबैनानैबो जाय जि बान्थाखौ गोबां बेबायदि बिहोमा होनाय मानसिफोरनो होनाय जायो बिथाङाबो बे बान्थाखौ मोननो हादोंमोन संसारा सिनायदों नाथाय दिनै इन्डियायावब्ला बेफोर गासैबो एन्टि बेरेखा मा मावदों जोङो मानो मुगैजागोननो मानो स्टार्ट जागोननो जिसुआ बुंदों आंनि मुंखौ लानायानो दाय जागोन नोंसोरा जिसु मुंखौ लानायानो दाय जागोन नोंसोरा नोंसोरनि मावनायनि थाखाय नङा नोंसोर माबा मोनसे गाज्रि मावदों बेनि थाखाय नङा जिसु मुंखौ लानायानो जिसुखौ फोथायनायानो नोंसोरहा दाय जागोन बे बाथ्राखौ जिसुआ बुंदोंमोन आरो दिनै जों मिन्थिगौ दाखालिनि ख्रिस्टमासखौ जों मिन्थिगौ माबोरैहाय जालांखो गुबुन बोसोरनिख्रुइ बांसिन ख्रिस्टमास प्रग्राम इन्टाराप्ट खालामनाय जों नुनो मोन्दों इन्डियायाव गोबां बर'दिन फालिनाय जायगायाव गिर्जायाव हाबनानै बिथांमोना बन्द खालामनानै होनाय बर'दिन समाव मा खालामदों बर'दिनसो फालिदों बिथांमोना रंजादोंसो बियो सोरनि मा खहा जानांगौ इभेन जोंनि आसामाव शिबसागराव बर'दिन जाबाय थानाय मोनसे गिर्जायाव थांनानै बेवहाय माखासे मानसिफ्रा होबथाहैनाय दावराव दावसि खालामहैनाय जों मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों मानि थाखाय माबा मोनसे गाज्रि खामानि मावदों नङा जिसुनि मुं लानायखाय जिसुआ बे बाथ्राखौ बुंलांखादों रोखायै आंनि मुं लानायानो दाय जागोन आंनि मुं लानायानो फुथार जानायनि पाकिस्तानफोर बायदियाव दिनै जिसुनि मुं लानायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा थैनांगासिनो दङ जेलाव थानांगासिनो दङ जेबो गाज्रि खामानि मावनायनि थाखाय नङा बिनि उनावहाय बुंदों गोबां बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयै जागोन मोनसे सिन मानसिफोरा फोथायनाय गैयै जागोन मानि सायाव इसोरनि सायाव जों नुनो मोनखादों बेखौथ' आं मिन्थिगौ आं जेब्लायबो थांनाय अगस्टनिफ्राय दासिम रेस्टलेस आङो गिर्जाफोराव थाबायगासिनो दङ बेबायदि प्रग्रामफोराव आङो थाबायगासिनो दङ आं नुदों जोंनि इसोरनि प्रति जि फोथायनाय इसोरनि प्रति जि मोजां मोननाय अननाय बेसे गुसु जालांदों गोबां गिर्जाफोराव थां मानसि नुनाय नङा नोंथांमोना गिर्जायाव फैनो गोसो गैला
खिन्थु बाहेरनि माबा मोनसे प्रग्राम होननानै बुङोब्ला आं मैया फंबाय थान्दैखौ नायदोंमोन ओरै लिंलाबायदों आरो मानसिफोरखौ मेथाइ बे प्रेजेन्ट वर्शिप जानाय समाव इसोरखौ बाख्नायनाय समाव एसे मोसानानै बाख्नायनो लिंथुमदोंमोन फैयासो फैया नाथाय बाहेरनि प्रग्रामब्ला एसेल' रोजाबहांनांगौ रावबो लिंनाङा बेयाव माब्ला सफैजोबनानै गावगायखौ एसेबो थाल गैयै माथिं बुलांदों माथिं मा जालांदों थाल गैयै मोसाफैनो हायो बुंदों 2 तिमथि 3:12 मानसिफ्रा इसोरनिख्रुइ संसारनिखौ मोजां मोनग्रा जागोन आत्मानिख्रुइ मोदोमनि लुबैनायखौ मोजां मोनग्रा जागोन बेफोरो मोनफा मोनफा सिन गिर्जायाव थां बेसेबां मोखां सोम मानसिफोरा इसोरखौ बाख्नायनो फैदों इसोरखौ खुलुमनो फैदों बाध्य ख्रिस्टियान जि वर्शिप इसोरखौ जि खुलुमनाय बियो बाध्यतानिफ्राय फैया जों मालाखायाव नायोब्ला जों नुनो मोनो इसोरा बिसोरनि खुलुमनाय सिबिनायखौ नाजावाखैमोन मानोना बाध्य गुबुना मा सानगोन दिनै आं देवबाराव गिर्जायाव थाङाब्ला बिनिफ्राय फैनायमोन बिसोरनि इसोरखौ खुलुमनो जि इसोरखौ खुलुमनो गोनां जानाया नैबेनिफ्राय फैनाय दिनै देवबार आंथ' सिगाङाव पालकबो मावबोबाय पास्टरबो मावबाय आंनो गिर्जायाव थाङाब्ला गुबुनफ्रा मा सावरायगोन ओंखाय थांनांदों आरो न' खाथिनिया मा बुंगोन जों गिर्जायाव थांथाराब्ला बेवहाय थांदों आसलथे बेबायदि बाध्य जानानै जों थांनांगौ जादोंब्ला खामानि गैया ख्रिस्टियान वर्शिपआ मानिफ्राय फैयो इसोरखौ अननाय आरो मोजां मोननायनिफ्राय गावनो गाव जाखांनाय मोनसे एक्टिभिटिसो मोनसे खामानिसो गोसोआव लाखि फोथायग्राफोर ख्रिस्टियान जि वर्शिप ख्रिस्टियान जि खुलुमनाय बे खुलुमनाया बाध्यतानिफ्राय नङा नारसिन जानायनिफ्राय नङा मानिफ्राय फैयो इसोरखौ अननाय आरो मोजां मोननायनिफ्राय गावनो गाव गोसोनिफ्राय ओंखारबोनाय मोनसे खामानिसो नोंखौ रावबो थोननो गोनां जानाय नङा नोंखौ रावबो बुंनो गोनां जानाय नङा पास्टरा नोंथांखौ गिर्जायाव फै इसोरखौ खुलुमनायाव फै होननानै बुंबाय थानांगौ जानाय नङा नोंहा इसोरखौ मोजां मोननाय दङब्ला बिनि प्रति अननाय दङब्ला बे गावनो गाव बियो गोसो सिंनिफ्राय फैयो रावनिबो नारसिननायनिफ्राय नङा नारसिननायनिफ्राय जादोंब्ला बाध्यतानिफ्राय जादोंब्ला बे वर्शिपआनो नङा दिनै गिर्जाफोरनि अबस्थाया बिदि फोथायनायाव गुसु जालांगोन नोंथांमोना मिथिगौ आंथ' सानदोंमोन थांनाय बोसोराव जेब्ला लकडाउन जाबाय बिनि सिगां बोसोराव लकडाउन जाबाय आं सानदोंमोन गोबां मानसिफोरा गिर्जायाव हाबनो लुबैबायदां दाबायदियाव गिर्जाखौ बेखेवनानै होनो मोनोब्ला बहुत मानसिफोरा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बाहागो लाफैसिगोन होननानै सानदोंमोन बेखेवना होबाय उनावथ' आनलकडाउन जाबाय नुनो मोनबाय बिनि सावगारिया गोबां पास्टरफ्रा सिन्था खालामदों मा जाबावगोन मानसिफ्रा जेरै लकडाउनाव गिर्जा हाबालासिनो थादावबाय दायो बिदिनो थानो मोजां मोनग्रा जालांबाय होननानै पास्टरफ्रा सिन्था खालामनो गोनां जादों सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना गिर्जा हाबालासिनो देवबाराव थादावनानै मबाइल गेलेनायाव बेस्थ' जानायलाय अबेबा बिफां सायाव जिरायनानै बेस्थ' जानायलाय बेखौनो खालामबाय थाग्रा जाबाय गिर्जायाव लाबोफिननो गोबां खस्थ' मोनदों जोंनि गिर्जानि दैदेनगिरिफ्रा बाइबेला बुंदों बेफोरो सिन बेफोरो जोंनि लागै मोनफा मोनफा मा मेसेज बेयो मानसिफोरखौ फोथायनायाव उनफिनलांनाय नुदोंना जोंनि लागै मेसेज ख्रिस्टियानफोरखौ मुगैजानाय नोंथांमोना नुदों ने ख्रिस्टियानफोरखौ दाय होजानाय नोंथांमोना नुदों ने जोंनि लागै मेसेज बांसिन बांग्रि मावनाय नुदों ने जोंनि लागै मेसेज मा मेसेज संसारनि जोबनाया जिसुनि फैफिनगोना खाथिनिफ्राय खाथि जालांबाय खाथिनिफ्राय खाथिसिन जालांबाय दा बेनि उनाव बुंदों आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिफोरनि गोसोआव अननाया गुसु जालांगोन अनलायनो रोङै जालांगोन मानसिफोरा सिगाङाव जेरै अनलायोमोन बेबायदि अनलायनाय गैयै जालांगोन मानसिनि गेजेराव बेफोरखौ बुंदों दा आं जोबनायथिं थांनो जोङो जेब्ला 36आव नायो जों फरायलांनि बेवहाय मोनसे एग्जाम्पल होदों जिसुआ बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया सोरगोनि आरफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया बिफायाल' मिथिगौ नहुनि समाव जेरै जादों बेबादिनो बे मानसिनि बिसा हौवानि समावबो जागोन नहुआ नावाव गाखोनाय सानसिम बाना जानायनि सिगां मानसिफ्रा जादों लोंदों आरो हौवा हिन्जाव हाबाफोर खालामज्लायदों नाथाय मा निदान जागोन बाना जानायनि सिगां बिसोरो मुंबो मिथियाखैमोन आरो दै बानाया फैनानै बिसोर गासैखौबो संहार
खालामजोबदों बेबादिनो मानसिनि बिसा हौवायाबो मानसिनि बिसा हौवा फैनायनि सानावबो जागोन। जिसुआ मोनसे उदाहरन होदोंमोन। गाव फैनायनि सिगां मा जागोन? नहनि दिननि बायदि जागोन होनना बुंदोंमोन। नहनि दिनाव मा जादोंमोन? बेयाव बुंदों नहनि दिनाव जे मानसिनि गाज्रि आखल आखु बेखौ बिसार खालामनो थाखाय रावबो गैया बायदि थांनानै थानायमोन मानसिफ्रा। जोंनि सायाव जोंखौ बिसार खालामनो रावबो गैया। जों रावनिबो सिङाव जों एकाउन्टेबल नङा। आं गावनिनो इसोर बेबायदि थांनानै थानायमोन। आंखौ सोर मा खालामनो? आंनि बेबायदि लेथ्रायै सोलिनायखौ सोर मा खालामनो? आंहा सोरनो हिसाब होनांगौ दङ। आंखौ सोर बिसार खालामनो? बेबायदि रोखोमनि बिथांमोना थांना थानायमोन। आरो जोङो जागायजेननाय द' बालाबाव नायोब्ला जों नुनो मोनो बेवहाय बिसोरनि साननाया हदायनो लेथ्राल', बिसोरनि साननाया हदायनो गाज्रिखौल', बिसोरनि मावनाया हदायनो इसोरनि बेरेखाल' जाबाय होननानै बुंदों। जि समाव इसोरा बेबायदि लेथ्राखौ नुनानै आरोबाव गोजोनै थानो हायाखिसै। गाव मानसिखौ दानानै इसेबां गोजोननाय मोन्दोंमोन इसोरा, मानसिखौ दानानै इसेबां रंजानाय मोन्दोंमोन। नाथाय बे मानसिनि आखल आखुआ जेब्ला मानसिया पृथिबियाव बारा जालांबाय, बिसोरनि दुस्थुआ बांलांबाय, अब्ला इसोरा बिसोरनि आखल आखुखौ नुनानै गाव सोरजिनाय मानसिखौ नुनानै मुगैखांनाय मोन्दों। आरो बे मुगैनानै इसोरा मानसिखौ धंस खालामनो, मानसिखौ फोजोबस्रांनो सिद्धान्त लानो गोनां जादों। बिथांमोननि मावनायफोरखौ बुंनो, बिथांमोना मा मावदोंमोननो? बिथांमोना गावनि मोदोमनि लुबैनायफोराव जोंखौ रावबो बिसार खालामनो हाग्रा गैया, जोंखौ बिसार खालामग्रा सासेबो गैया। बेबायदि बिथांमोना थांनानै थादोंमोन। बिथांमोना माबोरै थांना थादोंमोननो? गाव जिखौ गोसो बेबायदि मोजां जा गाज्रि जा, गाव जेखौ गोसो बेखौ मावनानै बिथांमोना थांनानै थादोंमोन होननानै बुंदों। बेनि उनाव मा बुंदों मोनसे? माबोरै थांना थादोंमोननो बिथांमोना? जादों आरो लोंदों। बिनि उनाव बुंदों हौवा हिनजाव हाबाफोर खालामज्लायदों। इसोरालाय हाबा जानायखौलाय मानो रागा जोंनांगौ जाखो? मा हाबाखौ इसोरानो जागायजेनाखैमोन ना? मानसिया बुंनाय रे, आदमा बुंनाय रे, दाजाजेननाय मानसि आदमा बुंनाय रे, आंनो हिनजाव नांगौलै होनना बुंनाय। आं हारसिं जाथारबाय, हिनजाव नांसिगौ होननानै बुंनाय नङा। इसोरनि परिकल्पनानिफ्राय जानाय। गुबुन धोरोम बिजाबफोरा हाबाया माबोरै मानसिनियाव जागायजेननाय, माबोरै जादोंमोन बिनि सोमोन्दै प्रपार मोनसे लिरनाय गैया जानो हागौ। बाइबेला हले प्रपारलि बेखौ बुंदों। इसोरा नुबाय आदमा हारसिं, बेयो हारसिङै माबोरै थानो? इसोरनि जि परिकल्पना बिनिफ्राय जानानै फैनाय। इसोरा गावनो आदमनो सासे हिनजाव नांगौखौ अनुभब खालामनानै, मोननांनानै, मोनथिनानै आदमनो हिनजाव होनानै हाबा खालामनानै होदोंमोन। अब्ला बे समावलाय आरो हाबा जानायखौलाय मानो रागा जोंखो? जाय इसोरा गावनो इनस्टिटिउट खालामबाय, जाय इसोरा गावनो हाबाखौ बानायनानै होबाय मानसिनो, दिनै हाबा जानाय नुनानै इसोरा मानो रागा जोंखो? बे समाव मानसिफोरनि जि हाबा जानाय बेखौ नुनानै बे रागा जाबाय। बिसोरनि हाबा जानायखौ नायनानै बियो मुगैनाय मोनबाय। बिसोरनि हाबा जानायखौ नुनानै बियो मा खालामनो? संसारखौनो नस्थ' खालामनो, संसारनि गासै मानसिखौनो बियो फोजोबनो जे सानबाय। आसलथे मा जानाय? जास्ट हाबा मोनने, हाबा मोनबा इसोरा बिब्दि रागा जोंगौमोन ने? जास्ट हाबाल'मोनब्ला इसोरा माब्लाबो रागा जोंनाय नङा। मानोना इसोरा गावनो बुंग्रासो, मानसिया हारसिङै थानाया गाहाम नङा होननानै इसोरा गावनो बुंग्रासो। बियो हाबाल' नङामोन, मा दंमोन बेयाव? इसोर हामजानाय बायदि बिथांमोना हाबा जायाखैमोन। लेथ्रा हाबा जानाय बिसोरनि गेजेराव निस्सय बांबायमोन। लेथ्राहै हाबा जानाय, गाज्रिहै हाबा जानाय, बेयो बिसोरनि गेजेराव निस्सय बांबायमोन। दिनै आरो जोंनि गेजेराव बुंदोंना जिसुआ फैनायनि सिगां नहनि दिन बायदि जागोन। जोंनि हाबाफोरा बेसे गोथार जों मिथिगौ, जों गावगाय मिथिगौ। आं रावनिखौबो बुंनो गोनां नङा, सोरनिखौबो आं उदाहरन लानांगौ नङा। नोंथाङा मिथिगौ, जों मिथिगौ। जोंनि गामिनि समायसाफोर, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि समायसाफोर, जों मिथिगौ। इसोरनि बायदिब्ला मा? हाबाया गोथार, हाबाया बयजोंबो मान होजानाय, बयजोंबो बाख्नाय जानाय जानांगौ। नाथाय जोङो बेसे गोथार हाबा जानो हादों? दाख्लै आं फिसाजोखौ हस्पिटालाव लानानै थांदोंमोन। जेब्ला आं डक्टरखौ नेबाय थाबाय, आंनि टाइमा फैनो गोनां, सानै उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला बिथांमोना गथ' गोरलै बांदों।
ओमफ्राय आंखौ नायनानै मिनिबाय आंबो सानबाय आंथ' गासैखौबो सिनायजोबखाया ओरै बेरायबाय थानाय मानसि बेवहाय आंखौ सिनायनाय सोरबा जागोन आंबो मिनिबाय बिनि उनाव बिथाङा बुंदों सोराथ' सिनायाखिसैदां होननानै आं बुंबाय आं इसेबां हमनो हायाखिसै सार नोंथांखौ बेंगालराव लोगो मोनदोंमोन बेनिखायनो जों सिनायगौ डक्टरनियावनो फैदों ने होनना बुंदों मा जादों बा गथ'खौ बुंबाय गोरलै गथ'खौ एसे उसुबिदा जादों देहानि बेवहाय खिन्थिनो लाबोदों बेंगालरावसो थायोमोन ने नोंथांमोना माब्लाथो फैना हाबा जाफैखो होनना बुंब्ला आंनि सोंनाया थिग जायाखिसै बे समाव आं थाबनो गम मोनबाय आरो बेंगालरावसो दंमोन ने नोंथांमोना अब्ला माब्लाथो फैना हाबा जाफैखो सासु मासु जाबाय अब्लाबो आं हामबाय होदो बे सिख्लाखौ साहस खालामबाय सोर हाबा जाफैनायाथ' गोबाव जायाखै नाथाय आखायाव सासे गथ' बिनि उनाव बुंदों बिथाङा सार जोङो लिभिं रिलेशनशिपआव दंखायोमोन मडार्न टार्म्स बेफोरो गोदान लाइफ स्टाइलनो बेफोरो गोदान लाइफ स्टाइलनि मुङाव मडार्न लाइफ स्टाइलनि मुङाव जिया लेथ्रा बेफोरखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो हागौ जोंखौ गियानि बायदि सोलिनो बुंदों एफिसियाव गियान गोनांफोर बायदि अब्ला गियान गोनांफोरा लेथ्राखौ मडार्न लाइफ स्टाइलनि मुङाव एक्सेप्ट खालामनो हागोन ना जोंहा पेरेन्टसफोरा बिमा बिफाफोरा बुजिनाय नङा दा लिभिं रिलेशनशिपआव दंखायोमोन माने हाबा जायालासिनो हौवा हिनजाव थाखानानै दंमोन नहनि दिनाव बेबायदि निश्चय बारा जाबायमोन इसोरा मोजां मोनासै गावनि प्राण बायदि जायैखाय गावनि हास्थायनाय बायदि मानसिफ्रा हाबा जायैखाय दिनै जोंनि बेसे सेंग्रा सिख्लाफ्रा मडार्न लाइफ स्टाइल दानिया गोदान मानसिफोरनि गोदान लाइफ स्टाइल होननानै जोङो बेसेबां एक्सेप्ट खालामदों बेफोरखौ जों मिथिगौ हाबा जायैनि सिगां हाबा जानाय हौवा हिनजाव बायदि मोदोमनि सोमोन्दो लाखिनाय गोथार इसोरा एक्सेप्ट खालामगोन ने बेफोरखौ बेबायदि बिसोर हाबा जादोंमोन नङाब्ला जोंनि इसोरा हाबा जानायखौ मुगैग्रा इसोर नङा जोंनि इसोरा गाव सिन्ता खालामनानै मानसिया हारसिङै थानाया मोजां नङा होननानै हौवानो हिनजाव होग्रा सेंग्रानो सिख्ला होग्रा इसोर बियो मानो मुगैगोन बेला बेसे बारा जाबोदों जोंनि गेजेराव दिनै बेबायदि आं मैया मोनाबिलि समावबो बुंदोंमोन बे बाथ्राखौ दिनै ओरैबायदि जाबाय जे बे मोदोमनि जे गाज्रि सोमोन्दो ना जोंनि गेजेराव ओरैबायदि बारा जाबाय सिगाङावमोनब्ला ओरैमोन एसे जेब्ला सिरियास मोनसे रिलेशनशिपआव थायो हाबा जाथारलायगोननि मोनसे सोमोन्दोआव थायो अब्लाना सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव बेबायदि मोनसे मोदोमनि सोमोन्दो आथोननि सोमोन्दो जानाया एसे पसिबिलिटि सम्भाबना दङमोन दिनैथ' नुनो मोनदों बेबायदिबो प्रमिस नाङा आं नोंखौ हाबा खालामगोन होननानैबो बुंनांगौ गैया समाय लानांगौ गैया नोंजों आंजों हाबा जागोन होननानैबो बुंनांगौ गैया ओरैनो बेफोरबायदि लेथ्राया जालायगासिनो थायो बे गोथार इसोरा बेफोरखौ नायनानै गोजोनै थानो हागोन ने बे गोथार इसोरा बेफोरखौ एक्सेप्ट खालामनो हागोन ने हायाखिसै नहनि दिनाव मानसिखौ बिसार खालामनो बियो दैबानाजों बिथांमोना सानदोंमोन जों बेबायदि थायोब्लाबो जोंखौ सोर मा खालामनो बे साननायजों बिथांमोना गावगायसोरखौ जास्टिफाइड खालामनानै गावगायसोरनि जि जिबन लेथ्रा जिबन बेखौ जास्टिफाइड खालामनानै थिगानो दङ होननानै बिथांमोना सोलिदोंमोन नाथाय इसोरा बिथांमोनखौ रागा जोंबाय बिनि उनाव नैथि हाबा जानायखौ मानो रागा जोंगोन बिसोरनि गेजेराव निस्सयनि बे बांबायमोन बेजों दिनै हाबा जाबाय बोसोरनै बोसोरथाम थाबाय गारलायबाय बैजों हाबा जालायबाय बेबायदि हाबा बिसोरनि गेजेराव निस्सय बांबायमोन इसोरा बुंदों मालाखियाव ओरैनानै बुंदों थोंजोङै इसोरनि बाथ्राया थोंजों मालाखियाव जोङो ओरैनानै बुंदों मालाखिया 2:11 सिरियाव बुंदों आङो बिहि गारनायखौ सैया थोंजों हिनजाव गारनायखौ आङो सैया हौवा गारनायखौ आङो सैया मालाखि 2:11 सिरियाव हिनजाव गारनायखौ आं सैया हौवा गारनायखौ आं सैया दिनै जोंनि मडार्न लाइफ स्टाइल बियो बेसे बारा जाबोदों जोंनि गेजेराव हौवा गारनाय हिनजाव गारनाय खयजन बर' हिनजावफोर गोमायो जों दिनै नुगासिनो थायो सानै फिसाफोरनि बिमानो खारबायनो बबेनि बाथ्रा खोनासंजेननो नहनि दिनाव बेबायदि आखल आखुजों थांना थानाय मानसिफोरा बारा जाबायमोन बिथांमोना हाबाखौ गोथारै लाखियाखैमोन हाबा जानानै जानो हागौ सासे हौवाहा 2 3 हिनजावफोर गावनि मोदोमनि गाज्रि लुबैनायखौ मावफुंनो
सुफुंनो थाखाय दानि मडार्न लाइफस्टाइल न'आव सासे थायोनो गुवाहाटियाव सासे दोनोनो मडार्न आसामाव सासेनो बेंगालराव सासेनो मडार्न जों गियानिफोरब्ला बे गाज्रिखौ माबोरैहाय सोलियो होननानै जों जानो होनो हागौ बे जानायाथ' जागोन जों माबोरै गाव प्रेक्टिस खालामनो हागौ प्रश्नआ बिसोर जों इसोरनि मानसिफोरनो जों सैथोखौ मिथिनाय मानसिफोरनो जों गियाननि गुदिखौ मोननाय मानसिफोरनो आसलते इसोरा मानो इसेबां दुखु मोनखो हौवा हिनजाव गादलायनायखौ जोंहा बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाबो खननै गिदिर गिदिर मिटिं जालांबाय बे बिसयखौ सावरायनो मोनसे गेदेर इस्यु जाना फैदों मण्डलीनि गेजेराव हाबा जानानै जायफोरा गादलायनानै हाबा जाफिननो नागिरदों गुबुन हिनजावजों गुबुन हौवाजों बिसोरखौ हाबा होफिननो हागोन ना हाया बिनि सावरायनाय सिद्धान्तआवनो फैनो हायै मोनसे बेबायदि सावरायनाय जानानै दङ जेबो डिसिसन लानो हायाखै जोंनि मण्डलीफोराव बेफोरबायदि जोंनि गिर्जाफोराव बेफोरबायदिया बारा जाबोगासिनो थानायखाय जों दैदेनगिरिफोरनि खर'खौ गुदुं खालामदों मा खालामगोन दालाय हिनजावाथ' गारना खारलांबाय दिनै बे हौवाया हाबा जाफिननो नागिरदों हाबा होनो हागोन ना हाया बाइबेला मा बुङो आंनोथ' बाइबेला स्पष्ट बुंदों गादलायबायब्ला गादलायनाय थादों पौला बेखौसो बुंदों ओमफ्राय आं बिबिसिनि लिडारफोरखौ बुंदोंमोन दाखालि नोंसोरो जुदि हाबा जाफिननो मोनो नांबा नैबेखिनि लिरनायखौ दानगारना गारनांसिगोन आरो बाइबेलनिफ्राय बाइबेला ओरैनानैसो बुंदों हाबा जानायफ्रा नागारलायबायब्ला नागारलायनायनि थादो नङाब्ला हाबा जाफिनबा सानैजों गोरोबलायफिनदो बाइबेला स्पष्ट आं बुंनायमोन जोंनि एग्जिकिउटिभ सेक्रेटारिखौ रायज्लायनो गोनां मा थाबावथाय बेवहाय जेराव बाइबेला क्लियार बाइबेला रोखा गारलायबायब्ला गारलायनाय थादो आरो हाबा जाफिननोबा सानैजों गोरोबलायफिनदो पौला स्पष्ट बुंदों इसोरनि बाथ्रानि गेजेरजों मानो इसेबां दुखु मोनखो आसलते इसोरा नहनि दिनाव बै मानसिफोरखौ बेफोरबादि मावनायखौ मानो दुखु मोनखो मोनथिगौ ने बिमा बिफाफोर मोनथिगौ ने जेब्ला बिमा बिफाया नागारलायो मा जायो मोनथिगौ मोनसे न'खर बायो न'खराव सोर थायो गथ'फोर थायो बिसोरनि जिबनखौ एफेक्ट खालामनाय बिमा गारनाय लोगो लोगो बिफाया गारना खारनाय लोगो लोगो इसोरा मोनथिगौलै सासे गथ'नो बिमाबो नांगौ बिफाबो नांगौ बे बाथ्राखौ इसोरा मोनथिगौ मानसिनो बिमाबो नांगौ जायो बिफाबो नांगौ जायो बे बाथ्राखौ इसोरा मोनथिगौखाय गथ'फोरनो मा होदों बिमाबो होदों बिफाबो होदों मानसिनो बेलेगनो होआखै सैमानि बिफाखौ जों मोनथिगौ मोसौनि बिफाखौ जों मोनथिगौ नङा बिसोरा बिफा गैयाबाबो जायो बिनिखाय जों मोनथिया बिनि प्रयोजन गैया बिसोरखौ फेदेरनायाव फोलावनायाव बिफानि प्रयोजन जाया बिस्रा नाथाय जों मानसिनो नांगौ जायो बिमानि रल दङ बिफानि रल दङ दा जायहा गथ'खौ फेदेरनाय फोलावनायाव रल दङमोन बिबान दङमोन बिथाङा 8 बोसोर जानाय गथ'खौ गारनानै खारोब्ला 10 बोसोर जानाय गथ'खौ गारनानै खारोब्ला नोंनि जि रल नोंनि जि बिबान बेखौ सोर मावफुंगोन दायो बे गथ'नि जिबनखौ एफेक्ट खालामगोन ना खालामा जाय गथ'हा बिमाबो गैया बिफाबो गैया बिसोर गथ'फोरा मोनथिगौ माबायदि दुखु जायो आरो बिसोर गथ'फोरनि जि बिसोरखौ फेदेरनायाव जि आंखाल जायो रावबो फोरोंगिरिया रावबो गामिनि गेदेमाया बेखौ सुफुंना होनो हाया बिफायानोसै इसोरा दुखु मोनो जाय इसोरा गथ'फोरखौ इसेबां अनो बेयो मोजां मोनगोन ने गथ'फोरखौ बिदि जोनोम होनानै आलाय सिलाय खालामनानै गारना खारनायखौ बिमाखौ माबोरै आं सानस'नानो मोना आंनि मिसेसआ क'क्राझाराव थायो आं दाख्लै थांनानै बेयाव फैबाय गोबां समाव जों लोगोसे थानाय जाया जेब्ला आंनि फिसाजोखौ आङो गारबोनो गोनां जायो फैफानो नागिरदो लामा ससे फैनानै आंखौ बाय होनानै हरदो बिखायानो बोरैबा मोनो माथो आलौवो दसे गारबोनो गोनां जानाया नोंसोरलाय माबोरै हायो जाय गथ'खौ जोनोम होबाय फेदेरबाय बेखौ गारनानै खारलांस्रानो आं मिथिया माबायदि बिखानि बिमाया बेखौ मावनो हायो गावनि मोदोमनि गाज्रि लुबैनायखौ सुफुंनो
गावनि मोदोमनि लेथ्रा लुबैनायखौ सुफुंनो गावनि जि गथ' गावनि थैनि गथ' बेखौ गारनानै माबायदि बिखानि बिमाफोरा हायो आं मिथिया। आं बिफा हिसाबैनो सायो दसे गारबोनो गोनां जानायाव आं सिन्ता खालामो माबायदि मानसि हायो, माबायदि बिफाफोरा हायो। इसोरा मोजां मोनाखैमोन बेनि थाखाय बिसोरो हाबा जादों, गथ' खांदों, बेखौ फेदेरनायनि बिबान लायाखै, गथ'फोरनि जिबन गोदाव सोराव खालामदों, गावसोरनि जिबनखौबोथ' नस्थ' खालामबाय आरो गावसोरनो होनाय जि गथ'फोर जेखौ फेदेरनाय फोलावनाय फोरोंनायनि बिबान दङमोन बेखौ गारनानै खारनानै बे गथ'फोरनि भबिष्यत, बे गथ'फोरनि जिबन गोदाव सोराव खालामना होनायखौ इसोरा मोजां मोनगोन ने? जों खोब गोरलै लादों, जों खोब साधारन जों लादों, जायो दानिया सोलिखायो एक्सेप्टेबल मोनसे फर्म, गनायजाथाव मोनसे खामानिफोरबायदि जोङो लादों। जों लाजिनो रोङै जालांदों, जों साननो रोङै जालांदों, जों जेबो सानलिया बेफोरखौ, जोङो सिरियास इस्यु हिसाबै जों बेफोरखौ लालिया। इसोरा मोजां मोनगोन ने? बेदों गथ'फोर जोनोम होगौ बेखौ आलाय सिलाय खालामगौ, बैदों गथ'फोर जोनोम होगौ बै गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामगौ, मोजां मोनगोन ने इसोर? इसोरा दुखु मोनदोंमोन बेबादिखौ नायनानै थानो हायि मानसिफोरखौ आं सेस खालामस्रागोन होननानै दैबानाजों पृथिबिनि गुथै मानसिफोरखौ नस्थ' खालामदोंमोन, संहार खालामदोंमोन। जों साबधान जानो, बेफोर सिनफोरा जोंखौ बुंदों दिनफोरा मोजां नङा, गियानि बायदि सोलि। नों गियानिबा मोनथिगोन बेफोरो जिसुआ फैनायनि मोनफा मोनफा सिन, जिसुआ जे फैमारथारगोन बेफोरनि मोनफा मोनफा मेसेज, बेफोरो जोंनो लागै होनाय। नों साबधान जागोन। आচ্ছা न'हआ मा खालामदोंमोन? सासे गियानिखाय बिथाङा मा खालामदोंमोन? मानसिफोराथ' बिदि लेथ्रा जाबाय, सानै साथाम हिनजावफोर लाग्रा जाबाय, लेथ्रा सोमोन्दोआ बारा जाबाय। न'हआ बेबायदि परिबेयाव माबोरै थांना थादोंमोन? बिथाङा गावखौ बेबायदि परिबेयावबो गोग्गो लाखिदोंमोन। बिफाफोर जाखायो होननानै गावबो खालामलाङाखैमोन, बेनो खासै दानिया होननानै गावबो मावला लांजोबाखैमोन। गावखौ बेबायदि सेवलांनाय ससाइटियाव, बेबायदि लेथ्राजों बुंफबनाय मोनसे परिबेयाव गावखौ न'हआ इसोरनि सिगाङाव गोग्गो लाखिदोंमोन। ख्रिस्टियान एटिटिउडा बेसे जानांगोन? जाखायो होनना खामला लांजोबनाय, दानिया बेनोखा होननानै नोंबो मावला लांजोबनाय, बे ख्रिस्टियान एटिटिउड नङा। ख्रिस्टियान एटिटिउडा बेसे जागोन? बेबायदि परिबेयाव, बेबायदि परिस्थितियाव गावखौ इसोरनि सिगाङाव गोग्गो लाखिनाय। न'हआ बेखौ खालामदोंमोन। बिफाफोर, न'हआ न'खरनि हेड होननानै गावखौ मोनथिगौमोन। आं बे न'खरनि खर', बेखौ न'हआ मोनथिगौमोन। आरो मोनथिनानै आं खर'आनो थिग जायाब्ला, आं दैदेनगिरियानो थिग थायाब्ला, बेबायदि लेथ्रा मोनसे परिस्थितिनि समाव आं रावखौबो थिग लाखिनो हानाय नङा, बेखौ बियो मोनथिगौमोन। गावखौल' नङा, न'हआ हिनजावखौबो थिग लाखिदोंमोन। हिनजावखौबो गाव थिग थानानै हिनजावखौ हगारनानै होग्रा बेबायदि न'ह नङामोन बियो। खारन सोरगो आरो नोरकनि बाथ्रा दङ, आरो बियो गथ'फोरखौ सिबिनो बुंनाय बाथ्रा नङा। सोरगोनि बाथ्राया, नोरकनि बाथ्राया गथ'फोरखौ सिगिनो बुंनाय बाथ्रा नङा। बे नंथारगौ, बे दंमारथारो। जों गोबां समाव दानि जि गोदान जेनेरेसन साननो नागिरदों गथ'फोरखौ सिगिनाय बाथ्रा बायदिल' सोरगो आरो नोरकनि बाथ्राया। ओरै जोंनि अदालगुरिजों गथ'फोरा गाबोब्ला जों बुङो आरो बिथिं मा बुङो आं मिथिया, माव दङलै माव दङ होननानै बुङो। बिथिं मा बुङो दा? बिदि बुङा दां। गथ'फोरखौ सिगिनो माव दङ माव होननानै बुङो आरो। खिन्थु दिनैसिम जों नुफेराखै मावा मा बुस्थु, आरो रावबो खोन्थानोबो रोङा मावा मा। दा जोंनि गोदान जेनेरेसना सोरगो आरो नोरकनि बाथ्रा बुंब्ला बिथांमोना बिब्दि सानो, सिगिनो बुंनाय जिया दङ गैया जों रावबो मिथिया, बे टाइपनि सानो। नाथाय बाइबेला रोखा रोखा बुंदों। दा नोंथांमोना आंखौ प्रश्न खालामगोन, सोरथो थांफेरनायखाय सोरगो दंमारो होननानै मिथिखो, नोरक दंमारो होननानै मिथिखो? बाइबेलाव नाय, लुका 16:12 थांफेरनाय सोरगो आरो नोरकआव मिथिगोन। सासे धोनि मानसि दङमोननो, मोनथिबाय दा? आरो माथो बुंबावनो? सासे बेरामि मानसि दङमोननो,
निखावरि मानसि दङमोननो थैनायनि उनाव बिसोरो बहा बहा थांदोंमोन बे कल्प नङा बेयो रियेल लाइफ स्टोरी जिसुआ जेब्ला कल्प स्वरूपै बियो बुंदोंमोन बियो थि सासे मानसिनि नाम लायाखैमोन बे लुक हलयथायाव नाय बियो लाजार होननानै बुंदों लाजार जायहा सोरगोआव थांदों बे गथ'फोरखौ सिगिनो बुंनाय बाथ्रा नङा न'आ बे बाथ्राखौ मिथिगौमोन इसोरनि बिसारा फैमारथारगोन इसोरा मानसिफोरखौ बिसार खालामथारगोन बेवहाय आंथ' थिग थानांगोनानो आंनि हिन्जावखौ अनोब्ला बे हिन्जावखौबो आं थिग लाखिनांगोन माखासे अलसिया हौवाफोर दङ अलसिया गाव मावनो गोसो गैया नालाय हिन्जावखौ हगारसारना होग्रा बे ख्रिस्टियान एटिट्युड जागोन ना जाया नों मा खालामो मा मोजां मावो मा गाज्रि मावो मावनानै खामायनोल' नांगौ सिगाङाव खोनादोंमोन आङो बोसोराव 12 मास प्रेगनेन्ट खय मा प्रेगनेन्ट जायो हिन्जावफोरा खय मा प्रेगनेन्ट जायो 9 मास प्रेगनेन्ट जायो अब्ला 12 मास प्रेगनेन्ट नालाय माबेलाय ट्रेनाव थाबायबाय थायोनो 12 मा प्रेगनेन्ट माब्लाबाबो जोनोम जाया सानफ्रोमबो बेसेबाङै थायो आरो एसे 8 मा 9 मासनि थायो सिङाव गोरान बिलाइ दङनो पुलिसफोरा हमबासो मोनथियो बेफोरखौ जों मोनथिया बेफोरखौ खिन्थु बोसोरफा बेबायदिनो प्रेगनेन्टयैनो थाबायबाय थायो बिदि हौवाफोरा हगारनानै होदों थाखा फैसा नांगौ नों मा मावनानै लाबो गाव अलसिया गाव बहाबा सकाव जिरायनानै बबेबा हाथाइसालियाव जिरायनानै दिन हगारग्रा लुड्डु गेलेग्रा केरम गेलेग्रा गाव हिन्जावा मा मावो मावबानो जाबाय बे धरननि न'हौवा बेबायदि नङामोन इसोरा बेबायदि आखल आखुखौ साजा होनो थांगासिनो दङ आं आंनि हिन्जावखौ अनोखाय आंनि हिन्जावखौबो बेबायदि परिस्थितियाव आङो थिग लाखिनांगोन बेखौ मिथिगौमोन न'हौवा हिन्जावखौल' नङा गथ'फोर 3 जाय फिसालाफोर दङमोन मोनथिगौमोन बिथाङा इसोरा बिसार खालामनो थांगासिनो दङ आंनि बे सेंग्राफोरा आंनि बे फिसाज्लाफोरा जुदि बेबायदि परिस्थितिजों गोरोबफायोब्ला इसोरनि साजानिफ्राय माब्लाबो खारग'नाय नङा बेनिखायनो मा खालामदोंमोन न'हौवा बे सेंग्रा फिसालाफोरखौबो बियो बैबायदि मोनसे गुबुंले थासारिनिफ्राय गोग्गो लाखिनो बियो हादोंमोन बेसे टाफ मोनसे खामानि बियो जोंनि दिनैनि बिफाफोरनि थाखाय गाव थिगब्लाबो गाव गावनि गथ'फोरखौ थिग लाखिनो हानाया बेसे गोब्राब खामानि बियो न'हौवा गियानिमोन गियानजों थाबायदोंमोन मोनथिगौमोन इसोरा मानसिनि बे गाज्रि आखल आखुखौ बिसार खालामथारसिगोन बेनिखायनो बियो गाव गावनि गथ'फोरखौ इसोरनि बै बिसाराव गोग्लैबायदि बियो गोग्गो लाखिदोंमोन फिसाज्लाफोरखौल' नङा बिहामजोफोरखौबो बियो थिग लाखिदोंमोन न'हौवा नोंथाङा मोनथिगौब्ला इसोरा बुहुमखौ बिसार खालामगोन नोंथाङा गावनि हिन्जावखौ थिग लाखिदों ने नोंथाङा जेबो साननाय नङा नोंथांजों बे 40 बोसोर रायजो जाजाबनाय हिन्जावा नोरोगाव बाब्राबफैबाय थाब्लाबो नों जेबो मोननाय नङा नामा ना माबायदि आं बुजिया नोंथांजों 40 बोसोर 30 बोसोर 35 बोसोर संसार जाबोनाय बे हौवाया अराव बाब्राबहैबाय थाब्लाबो नों जेबो मोननाय नङा नामा बेनिखायसो नोङो अगाटनानै होनो हादों मोनथिनानैबो बे आनानिया आरो साफिरा बिसोरनि बायदि हौवाया मा गोरोन्थि मावनो थांदों हिन्जावा मोनथिगौमोन खिन्थु हिन्जावा जे बाधा होआसै थां थगायहैथां होनना बुंबाय बिसोरलाय मा बाथ्रा मोनो मा मोनथिनो बिसोरलाय बिथरमोनसो थां थगायहैथां होनना बुंबाय हौवाया देरला थांबाय थगायहैबाय मा जाखो इसोरनि बिसाराव गोग्लैबाय थैबाय बिबान गैयामोन नामा हौवाखौ अनोब्ला बिब्दि थगायनाया मोजां जानाय नङा फंसे मानिनाय मानि बिनि डिसिसन हिन्जाव हिसाबै बुंनो हायामोन नामा आखान मोनथिगौ दा आखाना सना लाबोबायनो रुफा लाबोबायनो दामि जि लाबोबायनो हिन्जावाबो बेखौ एखुमानायाव बाहागो लाफाबायनो मा जाखो हिन्जावा बाधा होनो हागौमोन ना हायामोन बुंनो हागौमोन ना हायामोन बेफोरखौ खालामनायाव अपराध जादों थां बेफोरखौ गारहैथां हिन्जावनि बे फंसे गियाननि बाथ्रानि गेजेरजों आखाना बासायगौमोन गाव बासायगौमोन नखरा बासायगौमोन मा जाखो उनावलाय बिसार गावबो थैबाय हिन्जावबो थैबाय हौवाबो थैबाय नखरैनो बिसोरो थैबाय
आनखि बिसोरजों लोगोसे बिस्रानि मोसौ मोसाफोर थैफाबाय हाबाव बाहागो लाफानायनि थाखाय जोंहा बिबान थायो। हिनजावखौ जोङो जेब्ला गोरोन्थि थाबायदों होननानै मिथिगौ, आंहा हौवा हिसाबै अननाय दङब्ला इसोरनि बे बिसाराव गोग्लैबायदि आंहा बाथा होनांगौनि बिबान आंहा दङ। अनोब्ला जाय हौवाया गावनि हिनजावखौ नोरोगाव थांब्लाबो जेबो साननाय नङा, बे हौवाया गावनि हिनजावखौ बाथा होनाय नङा, गिर्जा हाबनो बुंनो रोंनाय नङा, आरज खालामनो बुंनो रोंनाय नङा। बे हौवाया संसारजों गोरोबनायाव हगारनानै होनो हागोन। बे हौवाया जाय हिनजावा गावनि हौवाखौ नोरोगाव थांनोब्लाबो जेबो साननाय नङा, गाव जोनोम होनाय गथ'फोरखौ नोरोगाव थांब्लाबो जेबो साननाय नङा, बे बिमाफोरा बे बिफाफोरा गथ'फोरखौ बे सेवलांनाय संसाराव लेथ्रा जानो हगारनानै होनो हागोन। न'हआ हायाखैमोन फोथायग्राफोर, न'हआ खालामाखैमोन बिदि हमथादोंमोन, मोनथिगौमोन, फोथायोमोन। आंहा सन्देह दङ, जों फोथायोना फोथाया? आसलते इसोरा जे बिसार खालामगोन, जोंनि बे आखल आखुनि थाखाय मानसिखौ साजा होगोन, जों फोथायोना फोथाया? सन्देह दङ। फोथायोब्ला मानो जोंहा हमथालायनाय गैया? फोथायोब्ला माबोरैहाय जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ बे गाज्रि मोनसे सोलायनाय परिबेयाव जों बिसोरखौ बेबायदि लेथ्रायै जिउ खुंनो हगारनानै होनो हादों? माबोरै? आनखि दुखुनांथाव बाथ्राखौ मोनथिगौ ने? बिफाफोर हिसाबै जों जायफोरा हमथानायनि बिबान दङ, जों गावनि बेसेबां लेथ्राजों जों जिउ खुंदों मोनथिगौ ने? बे दुखुनांथावसिन बाथ्राखौ न'खरनि खर' जानानै, बिफा जानानै हिनजावखौ थिग खालामनायनि बिबान जाया लादों, गथ'फोरखौ थिग खालामनायनि बिबान इसोरनिफ्राय जाया लादों, जोंनो जे इसेबां लेथ्रायाव सोलिदों, माब्रै जागोन? माब्रै जोंनि सेंग्रा देरनाय सिख्ला देरनाय गथ'फोरखौ जों बुंगोन बेफोरो गाज्रि? नों गावनो बेफोरबायदि लिटि पिटियाव नों बेस्थ' थानानै। आं गोबां मानसिफोरखौ लोगो हमो, पार्सनेलि आं काउन्सिलिं खालामो। सासे सेंग्राखौ लोगो हमदोंमोन आङो, बिथांनि न'खरनि बिमाया खबर होनायखाय, गिर्जायाव थाङा खालामनायखाय सिगाङाव इसेबां गोसो गुदुङै बे सेंग्राया बाहागो लायोमोन, नाथाय दा गिर्जायाव थाङिया दानथाम दानब्रै जाबाय, आरो थांनो जेब्ला बुङो रागा जोङो होनना बुंनायखाय आंखौ काउन्सिलिं खालामनो होनायखाय थांबाय। आं काउन्सिलिंनि खामानिया बे, डक्टरा जेरै नोंनि बेरामखौ सोंग्रोनानै खोनासंनांगौ जायो, काउन्सिलिंआ बिदिनो नोंहा मा समस्या दङ, मा समस्या दं बेखौ खोनासंग्रोनांगौ जायो। ओंखाय सोंबाय आङो, नोंथ' सिगाङाव इसेबां बाहागो लायोमोननो, नों बिब्दि मावबोदोंमोननो, नों ओरै खालामबोदोंमोननो गिर्जानि थाखाय, नों बेबायदि बाहागो लाबोयोमोननो, दा आसलते मा जाखो? नोंनि मामानिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला नोङो दानथाम दानब्रै जाबाय गिर्जायाव थाङाखै, आरो जेब्ला गिर्जायाव थांनायनि बाथ्रा बुङो नों रागा जोङो। आसलते इसुआ मा बाथ्रा, मा दुखु होननानै जेब्ला सोंबाय, सेंग्राया गाबबाय, आं लाजियो होनना बुंबाय। आं गिर्जायाव थांनानै मा जानो? सानफ्रोमबो आफायादि आंखौ बेबायदि लोङै जायै गुबुननि सिगाङाव लासिंसिं खालामो। आं माबोरै थांनो? आं माबोरै थांनो? जायहा थुलुंगा होनांगौनि बिबान दङमोन, जायहा गथ'खौ थिग लाखिनायनि बिबान दङमोन, बेनो अज्ञानी बायदि सोलिनानै गावनि न'खर, गावनि गथ' नस्थ' खालामगासिनो दङ। न'आ बिब्दि बिफा नङामोन। जोंहा बिबान दङ। नों ख्रिस्टियान बिफाब्ला गावल' दलद सोरगोआव थांनो सानदों नामा? गथ'फोरालाय? आं सानो नुहुरलायगोन। बेदिनखालि नुहुरलायनाय जों नुदों जे लुकासआव, बे धोनि मानसिया गाबख्रावै बाब्राबै नुहुरदों बियो सोरगोआव लाजारखौ सिनायहरदों। बेदिनखालि नोंबो नुहुरगोन। नोंनि गथ'फोरा जुदि नोरोगाव थाङोब्ला नों नुहुरगोन। मोजां जागोन ने? गोजोन जागोन ने बे दिना नोंनि थाखाय? बिमाफोर, नों जोनोम होनाय नोंनि फिसाजो, अन्थाव फिसाजोफोरा नोरोगाव थांनानै बाब्राब गैलायबाय थायोब्ला नों सोरगोआव थानानै गोजोन नों आराम मोनगोन ने? आंथ' सानो नुहुरलायगोन। खारन जिसुआ बेयाव जोङो जि डिसक्रिपसन होदों,
जि बेखेवथिखौ होदों सोरगो आरो नोरोखनि नुहुरलायदों। बेनिखाय बेबादि सेवलांनाय मोनसे बेबादि गाज्रि मोनसे परिबेस परिस्थितियाव जोंखौ मा बुंदों इसोरनि बाथ्राया? संसारजों गोरोबफायै जिउ खुंनो जोंखौ बुंदों। गियानि बायदि सोलायनायनि मुङाव बेखौ एडाप्ट खालामालासिनो, लालांफाग्रा जायालासिनो, मडार्न मोनसे लाइफ स्टाइलनि मुङाव, हिउमेन मोन्थायनि मुङाव, सुबुं मोन्थायनि मुङाव जिफोरा इलिगेल, जिफोरा गाज्रि, जिफोरा मोजां नङा बेफोरखौ मावलांजोबनो साननायनि अनगायै जोंखौ मा खालामनो होदों? इसोरनि बाथ्रा बायदि जोंखौ गियानजों थांनानै थानो जोंखौ बुंदों। जों साबधान जानो, जों सांग्रां जानो। मुगायानो जोंनो लागै मोनसे मेसेज, जिसुनिफ्राय मेसेज, आं फैनायनि सिगां बेफोरबायदि जागोन। जोंबो बेफोराव बाहागो लादोंब्ला जों गियानि नङा। जोंनो सांग्रां खालामनोसो बेफोर घटनाफोरा जोंखौ सांग्रांसो खालामनांगौमोन। बेफोर जाथायफोरा जोंखौ बांसिन नुनानै इसोरनियावसो जोंखौ लाबोनांगौमोन। नाथाय दुखुनांथाव, नोंथाङा न'ह बायदि थांनानै दङ, गियानि बायदि थांनानै दङ ना न'हनि समाव मानसिफोरा मा मावदोंमोन बेखौ मावनायाव नोंथाङा बाहागो लागासिनो दङ। जों साबधान जानि, जों सांग्रां जानि। मुगाया गाज्रि, स' गियानि बायदि थांना था। इसोरनि मेसेजआ बे। मूर्ख बायदि नङा, लोंग्लुंनाय फेग्लुंनायजों नङा ना बुङो। गोथार जिउजों दैदेन जा। इसोरनि इच्छा बायदि थांनानै था, इसोरनि इच्छा बायदि थांनानै था। जोङो जोबनाय मोनसे बाइबेल जों सिरि नायनि, माथाय 7:12। जों गोबां दङ बेबायदि लेथ्रा जिबन जापन खालामनानैनो सोरगोआव थांनो मोनगोन होननानै सानग्रा ख्रिस्टियानफोर गोबां दङ। माथाय 7:26 सिरियाव ओरैना बुंदों, आंखौ अफोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा। आंखौ इसोर होननानै सिनायनाय, जिसुआनो इसोर होननानै सिनायनाय, जिसुखौनो फोरबो होननानै गाबज्रिग्रा साफ्रोमबो जे सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन बे नङा होननानै जिसुआ खोब क्लियार बुंदों। आंनि बाथ्रा नङा बियो। सोर सोरगोआव थांनो मोनगोन, सोर नरकआव थांनो मोनगोन बेखौ आंनि बुंनो लुबैनाय बाथ्रा नङा बियो। जिसुआ बुंदों, आंखौ इसोर होननानै सिनायनाय, आंखौ फोरबो होननानै सिनायनाय साफ्रोमबो जे सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन बे नङा होनना बुंदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा बुंदों बेयावहाय, नाथाय जाया बिसोरल' हाबनो मोनगोन जाया आंनि आफानि गोसो बायदि मावगोन। जेब्ला बिसारनि साना सफैगोन अब्ला गोबां मानसिफ्रा आंखौ बेबायदि बुंगोन, अफोरबो नोंनि मुङै जोङो इसोरनि गाहाम रादाब खोथा बायदोंमोन, बुहुतफोरखौ बुंहरदोंमोन आरो सोमोगोनां हाबाफोर मावदोंमोन। हैदिनखालि जेब्ला जिसुआ बिसार खालामनो गसंगोन गोबां मानसिफोर फैगोननो आरो गोबाङा बिदि बुंफैगोननो, जिसु नोंनि मुङाव जों गोबां खस्थ' खालामनानै, हिन्जाव गारनानै, न'खर गारनानै, गुबुन गुबुन जायगायाव थांनानै गाहाम रादाबफोर खोन्थाहैदोंमोन। बिनि उनाव माखासेया बुङोनो, जों आर'ज खालामनानै सोमोनांथाव खामानि मावदोंमोन, बेरामफोर सोखादोंमोन, जोङो मा खालामदोंमोन, मोदाय हमजानायफोरखौ, मोदायजों अरजानायफोरखौ जोङो सोखादोंमोन। जिसुआ मा बुङोनो, संसाराव थानाय समाव आंनि मुङाव गोबां खस्थ' खालामबाय नोंसोरो, गोबां सोमोनांथाव मावबोबाय नोंसोरो। मा बुङोनो, बे समाव आङो बिसोरखौ बुंफिनगोन, आं नोंसोरखौ सिनायथारा। हाब, गाहाम रादाब फोसावग्राफोरखौ सिनायाब्ला, आर'ज खालामनानै जब्रा सोखानो हाग्राफोरखौ सिनायाब्ला सोरखौथ' सिनायगोन बेलाय? सोरखौ सिनायगोन बियो? सोमोनांथाव खामानि मावग्रा इसोरनि मुं लानानै बिसोरखौ सिनायाब्ला सोरखौ सिनायगोन बेलाय? जिसुआ बुंदों, जायहा आंनि आफानि गोसो बायदि मावगोन। नों आफानि गोसो बायदि मावदों ने? नों बिफा इसोरनि गोसो बायदि मावदों ना संसाराव मा नुदों बेखौ मावला लांजोबग्रासो ख्रिस्टियान? नोंनि सोरगिदिं मा जाबाय थादों बेखौनो नुनानै बेखौनो मावला लांग्रा नों सासे ख्रिस्टियान ना नोङो बिफानि गोसो बायदि थांनानै थाग्रा? जिसुआथ' बुंदों, बिसोरल' हाबनो मोनगोन जायहा आफानि गोसो बायदि बे बुहुमाव थांना थानाय समाव मावगोन। नों नोंनि थांना थानाय समाव बिफानि गोसो बायदि थांनानै दङ ने? नोंनि मावनायफोरा बिफानि इच्छा बायदिनो, गोसो बायदि ना नोंनि मोदोमनि लुबैनाय, मोदोमनि थोननाय, थासारिनि थोननाय,
बेबायदिहै नोङो संसारजों गोरोबफानानै जिउ खुंदों साबधान जानो थाखाय नायदो नोङो माबोरै थाबायदों मूर्खफोर बायदि नङा होननानै जोंनि आयदाया बुंदों साननो रोङैफोर बायदि नङा होननानै बुंदों नों साबधान ने सानफ्रोमबो लोङै जायै बेस्थ' थानाया न'खराव दावराव दावसि खालामनाया बे बिफानि गोसो ने ख्रिस्टियान जानानै जोंथ' बेखौनो खालामदों गोबां समाव हिनजाव थाखानानैबो गुबुन हिनजावफोरजों लेथ्रा लेथ्रा रायज्लायनाय मोदोमनि गाज्रि सोमोन्दो लाखिनाय बेनो ने बिफानि इच्छाया नामा हौवा थाखानानै गुबुन हौवाफोरजों मोदोमनि सोमोन्दो लाखिनाय हाबा जायै सिगां हौवा हिनजावफोर बायदि मोदोमनि सोमोन्दो लाखिनाय मा बेफोरनो नामा बिफानि इच्छा बेफोर गासैबो संसारनि आरो संसारनिफ्राय फैनाय बेबायदि जोङो थांनानै थादोंब्ला जिसुआ बुंगोन आं नोंखौ सिनाया नों इसोरनि खामानि मावदोंमोन जानो हागौ आं सिनाया नों गाहाम रादाब फोसावदोंमोन जानो हागौ आं सिनाया नों बुहुमाव थानाय समाव आंनि बिफानि फोरोंनाय बादि इसोरनि बाथ्रा बादि नोङो गोजोङै थांना थादोंमोन ना थायाखैमोन बेनि सायावसो बै दिनखालि डिसिसना जागोन नों सोरगोआव हाबगोन आरो हाबिया दिनै नों बुहुमाव बिफानि इच्छा बायदि थांना दङ ना गावनि गोसो बायदि गोसो हगारसारनानै नोंथाङा थांनानै दङ बेनि सायाव जागोन साबधान सोलायनाय बे मुगायाव सानफ्रोमबो गाज्रिजों बुंफबनाय बे मुगायाव जोंखौ गियानिफोर बायदि थांनानै थानो इसोरनि बाथ्राया बुंदों जों सांग्रां जानो आरज खालामनो अनसुला बोलोगोरा इसोर जों धन्यबाद होयो नोंनि बाथ्रानि थाखाय गोबां समाव जों नुनानैबो जों सांग्रां नङा नोंनि बाथ्राया दिनै जोंखौ गोसोखांहोदों बेफोरखौ नुदोंब्ला गाज्रिखौ बांलांनायखौ नुदोंब्ला बेफोर जाथायफोरखौ जानाय नुदोंब्ला सांग्रां जा आंनि फैफिनगोन समा बुहुमनि जोबनाय साना खाथि जाबाय होननानै नाथाय जों सांग्रां जायाखै जों माबोरै सोलिदों जों साबधान नङा गोबां समावहाय प्रभु दिनैनिफ्राय जे जों सांग्रां जायो न'हौवा गुबुंले थासारियाव गोग्गो जिउ खुंदोंमोन बिफा जानानै बिफानि जि मावनो गोनां हिनजावखौ मोजां लाखिनाय गथ'फोरखौ बे गुबुंले थासारिनिफ्राय मोजाङै लाखिनाय बिथाङा खालामदोंमोन जेब्ला बिसोरा फैबाय न'खरैनो बिथांमोना बासायजाबाय बेसे मोजां गासैबो थैबाय बिथांमोना न'खरैनो बासायजाबाय प्रभु जोंबो जे नोंनि बिसाराव न'खरैनो गसंनानै बासायजानो हागोन जों बेबायदि थांनानै थानो जोंनि जे मावनो गोनांफोर बे बिबानफोरखौ जों जे रुजुनो हायो जों जे लानो हायो आफा सोलायनाय बे लेथ्रा थासारिनिफ्राय न'हौमोन बादि गोग्गो जोङो जिउ खुंनानै नोंजों हामजा जानाय जों जानो हायो बेबायदि बोलो बेबायदि गियान प्रभु बे आन्दायनाय संसाराव नोंनि गियानजों नङाब्ला जों आन्दायगोन जों थगायजागोन बेनिखायनो सानफ्रोमबो आफा गियाननि बायदि थांनानै थानो नों जोंनो गियान हो नों जेरै बुंदों सोरहाबा गियाना थै जादोंब्ला आंनाव बिथों जों बिदों आफा बे गुबुंले संसाराव बे बेले बेजे संसाराव जोंनि गियानजों जों थांनानै थायोब्ला आन्दायगोन जों प्रभु नों जोंनो गियान हो नोंनि गियानजों नों जोंखौ दैदेन जों जेन साबधानै थांनानै थानो हायो नोंनि बाथ्रानि थाखाय नोंखौ धन्यबाद होनानै बेयाव जिरायनाय साफ्रोमखौबो आशीर्बाद होनो नोंनि आखायाव गथायनानै जिसुनि मुङाव आरज बिबाय आमेन।